हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। जों दा नै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बलांगुरिसिम आवगायबाय। मानो आवगायदों मिथिखागोन नोंथांमोना। जोङो दा बर' इउथ्सफोरनि थाखाय फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सोलिगासिनो, बेखायनो बलांगुरिसिम जों दा आवगायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जों बलांगुरिसिम थांगासिनो। फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि सोमोन्दै मा फोरोङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायनाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आरो नोंथांमोना अननानै आंनि बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आं बेफोरबायदि फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि सोमोन्दै भिडिअ आगारब्लानो नोंथांमोना नुयो। नै जों दा बलांगुरियाव थांनाय मेन रडखौ मोनबाय। जों थांगासिनो, जायखिया नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जों दा गणेश मन्दिर मोनफैबाय। नोंथांमोनाथ' गणेश मन्दिरखौ मिथिखायो, बेयाव गोबां गिदिर फुजा जायो। नै जों दा फस्लाबारि दखान मोनफैबाय। फस्लाबारि दखाननि बेखौ नोंथांमोना सिनायखायो जानांगौ। नै जों बे लामाजों डाइरेक्ट थांबानो बलांगुरि मोनहैसिगोन आरो डाइरेक्ट मोनहैनो बावला। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। मा फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि सोमोन्दै मा फोरोङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। एक्सुवेलि जों नै ट्रेनिं सेन्टारसिम मोनफैबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन दे। नोंथांमोना नायलांबाय थादो। नै जों सिङाव हाबबाय। जों दा सिङाव हाबबाय, नै जायगासिम मोनफैबाय। नायलांदो नोंथांमोना मा खालामो, मा फोरोङो बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन। जों दा नै सिङाव हाबलांगासिनो। नै मानसिफ्रा सिङाव हाबबाय, गोबाङानो सिङाव हाबबाय। जोंबो नै सिङाव हाबनोसै। नै जों हाबफैबाय सिङाव। बेवहाय एग्जामनि सोमोन्दै फोरोंग्रोगोन होननाय खोनादों जोङो, ओंखायनो सिङाव हाबजोब्बाय। नै लोगोफोर हिन्जावफोरखौ फोरोंगासिनो एग्जामनि सोमोन्दै माबोरै खालामनांगौ, माबोरै खालामनांगौ बारनांगौ, बेफोरनि बेसेबां खालामनांगौ आरो बेखौ फोरोंगासिनो। नायलांदो नोंथांमोना। धीरे धीरे अभी इसको हटा जाए, जो
1100 ग्रेड में था भी, ये सब लेवल बना दिया, पेमेंट कर दिया, स्टार्टिंग यहाँ से होगी। अब ये लेवल 9 में आता है, लेवल 10। ये जो सीधा असिस्टेंट कमांडेंट की भर्ती जो शुरू होगी आपको 53,100 नहीं, हाँ 56, दोबारा रिपीट कर रहा हूँ, 56,100 से स्टार्टिंग होगा और 92,700 लास्ट होगा। आपका सीधा अगर आपको 3 स्टेप हो गए जीडी पे, अगर आपको कांस्टेबल में भर्ती होना है या फिर सीधा डायरेक्ट एसआई में आना है या फिर सीधा असिस्टेंट कमांडेंट में भर्ती होकर आना है, तीनों में। हेलो लोगोफोर, दिनै बेखिनियावनो जोब्बाय। प्रि रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै एग्जामनि सोमोन्दैल' बुंबाय दिनै खारनाय बारनाय जेबो लाथ'नाय जायासै। नेक्स्टफ्राव लानो हागौ। बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंआ सप्तासे सोलिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो अफिसारनि बुंनाय बायदिब्ला लास्टआवसो डिटेल्सखौ लाखिजोबगोन जाहैदों, डकुमेन्ट्सफोरखौ बायदि बायदिखौ। बेखायनो गासैबो हिनजाव हौवा गासैबो नोंथांमोना जोबजासिम फैजोबदो आरो अन्नानै नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे बेबायदिनो आंनि इउटुबनि गेजेरजों मोन्थिनो मोनगोन। आसा